खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबा बयखौबो बरायबाय। दिनैनि भिडिअ'आनो जाबाय केकआव माबायदि बिबार बानायो बेखौ आं दिन्थिलांगोन। मोनसे नोजोलजोंनो गोबां बिबार बानायनो हायो। केकआव बिबार बानायग्राखौनो नोजोल बुङो। नोंथांमोनहा नायलांबाय थादो। हाय गाइस, मोनसे नोजोलजोंनो एफा बुरजा माबा सासनि बिबार बानायनो हायो। नोंथांमोनहा नायलांबाय थादो। बेसेबां थाय गोसोजों मोजां मोनो आं नोंखौ रजे।